बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। उदालगुरियाव सासे गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों। मासबाद पुलिसा उदालगुरि पाहारपुरनिफ्राय सासे गान्जा फालांगिरिजों लोगोसे 630 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो। बेफोर गान्जाफोरखौ गंब्रै गारियाव लांबाय दंमोन। पुलिसा गारिखौ चेक खालामनायाव 630 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो आरो सासे सुबुंखौ हमनो हायोब्लाबो माखासेया खारखोमायो। हमनो हानाय सुबुंखौ उदालगुरि जिल्ला मासबादनि आदर्श बाहादुर गामिनि अनसाय दैमारि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसा अनसाय दैमारिजों लोगोसे गंब्रै गारिफोरखौ बोखांनो हायो। नगावआव बाताद्राबा सोलोंथाइ ब्लकनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार सुंद'बै BEEO खौ CID आसाम पुलिसा हमो। मिथिनो मोननाय बादिब्ला सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि बाहारुल इस्लामा थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो गोबां दुर्नीति एबा केलेंकारि खालामबोनायनि थाखाय बिथांखौ हमनाय जायो। बिथांखौ दिहिंनि राजबारि ओनसोलाव थानाय बिथांनि न'निफ्रायनो CID आ हमो। राज्यो सभानि मासिनि थाखाय UPPL दोलोआ बिजाथि सायख'बाय। फैगौ 31 मार्चआव आसामनि मोननै राज्यो सभानि मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थियाव बादायनो थाखाय खुंथायाव थानाय लोगो हान्जानि बिजाथि महरै मोनसे मासियाव UPPL हान्जानिफ्राय रोनगोरा नार्जारिखौ UPPL नि बिजाथि महरै सायख'नाय जाबाय। बे खौरांखौ BTR नि गाहाय प्रमद बर'आ फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 2 एप्रिलाव राज्यो सभानि सानै MP रिपुन बरा आरो रानि नरनि राज्यो सभानि मासिया लांदां जागोननि थाखाय बे बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। बाक्सायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि दालांनि सेराव हरखाबै गंसे बाइक आरो टाटा सुम'नि गेजेराव सौग्रावलायनायाव 3 सुबुंनि गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ राजाबिल गामिनि रिपेन रामसियारि, काटासार गामिनि निरन बर' आरो प्रदीप दास होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटीनि GNRC देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। आसामनि बयनिख्रुइबो धोनि इउटुबारा बेखार लाइमोनफोरनो साख्रि होनो थिरांथा लायो। आसामनि बयनिख्रुइबो धोनि मुंदांखा इउटुबार गवालपारा जिल्लानि मुस्ताफिजुर रेहमाना दुलाराय आसामनि गंफ्रोमबो जिल्लायाव गावनि फाइटि मिउजिक कम्पानि इउटुब चेनेलाव सा 100 साख्रि होनो थिरांथा लादों। बे बाथ्राखौ इउटुब चेनेलनि बिगोमा मुस्ताफिजुर रेहमाना भिडिअनि गेजेरजों फोरमायो। बनस' आफादनि बुंथिगिरि रंगुल बर'नि बिबुंथि। बिथाङा बुङोदि बनस'आ हारिनि थाखायसो बड'लेण्ड बिनो नागिरदों। जायफोरा बड'लेण्ड बिनो नागिरनायखौ बादा होनो नागिरदों बिसोरो असमियाफोरनि मेखेला सादर सिङाव हाबनाया मोजां होनना। बनस'नि मिशन आरो भिसनानो जाबाय बड'लेण्ड मोनाब्ला रावजोंबो कमप्रमाइज खालामनायाव गैया। फंसेल' बाथ्रा, जोंनो बड'लेण्ड नांगौ। आसाया थिके जुलिनि उनाव क'क्राझाराव आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनि मुसुखा बानायना सावदों। आसाम बिधान सभानि रांबजा जथुम्मायाव मुंख'जालांनाय जाय बिथिङाव आसामनि सान्थालि हारिनि सुबुंफोरखौ साहा जनगोष्ठी एबा साहा बागाननि सुबुंफोरजों समान मोनथाय होनायखौ लानानै आसामनि सान्थालि हारिनि गोबां फरायसा आफाद आरो दैदेनगिरिफोरा मैया गोख्रों रावजों सोंखारियो। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव आसानि मावथिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगुखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो मुसुखा बानायना सावदों। मानकाटसाराव गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै BSF जवाननि जिउ गोमायो। साउथ सालमारा मानकाटसार जिल्लायाव BSFनि गारिया जाब्रबथाय जानानै 30 फिटसो गोथौ दैमायाव गोग्लैलाङो। बे जाथायाव सासे जवाननि जिउ गैयै गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो गुबुन सासे BSF जवानखौ दासिमबो नागिरना मोनाखै आरो गुबुन 3 जवानफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे गारियाव ड्राइभारजों लोगोसे सासे साब इन्सपेक्टर आरो 3 जवानफोरा थांबाय थानाय समावनो जावदाङा BSF केम्पनि खाथियाव हरखाबै सालायग्राया कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव गारिया 20 फिटनिफ्राय 30 फिट गोथौ दैमायाव गोग्लैलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।